सानजाहा नुजाबोगौ सानजारुआ। लोगो लोगो सोरां जाबाय मुलुग संसारा। आय' बिमा, बेसे मोजां नोंनि महरा, जैरे नायो एरै नुयो दैमा दैसा, आगसि आगदा हाजो सारि सारि। बे हादरनि खोलो खोलो बार बारनायजों, दाउसिन दाउला गाबनाय देंखोजों बेरखांबोयो आंनि गोसोआ। सानो आङो बेनिख्रुइ साबसिन हामसिन माबा रायजो दंबावो दा बे मुलुगाव। नैबे थुंग्रिया आदा, गोदोनि नेरसोन बेयो बर' राजानि, नोंनिफ्रायनो मोनदोंमोन आं। नोंनो बुंदोंमोन सोमखे दाख्लाम, हांमा दाहो बर' बिमानो। आंबोथ' बावाखै आदा नोंनि बे खौरांखौ। देहा आरो गोहो थाजासे हादाब आरो फोरजा फिसाखौ आलो आलो खांनायखौनो सानबोदों बे इरागदावआबो। नाथाय आदा, मानो आंहा हुरा हुरा गोसोआ मावो, मानो सानो सोरगिदिं अराय सुदुर। गैया नाथाय हेफाजाब होनो माव। थेवबो आदा नों, समाय आंनि नोंनि सिगाङाव रायजोनि राजखान्थिनि हेंथा हाबा मावनो सानग्रा उदखारखौ दोननाय नङा। इरागदावआ बे मुलुगाव। सोरबा बावहाय मिनिगाग्लाबदों? बान्दा! अर महाराजा? जेरावबो अर। हागोन दा महाराजा बे अरखौ खोमोरनो? बर राजानि गोहोआ एफाग्रा उन्दै, सासे सिख्लाखौ नुनानै थुंग्रि दैनो। सोर नों सिख्ला, मा मुं नोंनिया? बबेनिफ्राय मानि थाखाय फैदों नों आंनि बे अन्दराव? बेलस्रि महाराजा, आंखौ बेलस्रि होननानै गाबज्रि। आं साखासारनि सासे दुखुथिया, मावरिया सिख्लासा महाराजा। नोंनि अननाय मोननो फैदों। नोंखौ सोर बेसिम लाबोखो? आंखौ रावबो लाबोआखै महाराजा। आं हारसिङैनो फैदों, गिदिंबायनानै देरदों। जोनोमपुरिनि बे फैलाव सोमखोर बिखायाव गिदिं गिदिं जेब्ला आं मेङो, जेराव मोनानि खोमसिया साग्लोबफैयो, बेयावहायनो आं थायो महाराजा। साबगौ। नाथाय राजानि अन्दरा, नों गिदिंग्रा कासारनि फैलाव बिखा नङा सिख्ला। मानो नङा जानो महाराजा? बेयावहाय थानाय हा, दै, दाउमा दाउसा, न'सा, नोगोर गासैबो बे कासार हादरनिनो मिथिंगानि जिरादजोब। राजानि अन्दरा आलासि थाग्रा न' नङा सिख्ला। बेयावहाय जायनो गोसो जायो बिनो हाबनो एबा ओंखारनो। बिदिब्ला जावलियानि सिमा दं सिख्ला। बर'नि गोहोआ दुइलांनो हारगौ, नाथाय बर' राजाया दाबो जोबनानै थाङाखै। मोनथिगौ नों सोरनि सिगाङाव गसंफैदों? मोनथिगौ महाराजा। मोनथिगौ, आरो मोनथिगौखायनो दिनै महाराजा इरागदावनि सिगाङाव, जाय इरागदावखौ नुयोब्ला नों बायदि बाय हाजार फोरजानि खर'आ गंग्लायो। बिजों राव रायनो राव मोना। बिनि सिगाङाव नों जावलिया बायदि मिनि गाग्लाब फैदों। मानि अर नुदों नों बे थावनियाव? महाराजा? मोनथिगौ सिख्ला, बे महाराजा इरागदावनि गोथार थानसालि न'। जाय थानसालियाव खुंखा, देरसुंमोन बायदि बर'नि गोहोगोरा बोलोगोरा राजाफोरनि निस्थार जिउआ बे इरागदावनि सिबिनायखौ नाजावफैयो। जाय थानसालियाव आदा कृष्ण चन्द्रमोन बायदि सिबिनां बर' राजाफोरनि आथिंनि सोदोबखौ दाबो बे इरागदावआ हरखि सान खोनानो मोनो, बिबायदि थानसालियाव। निमाहा बियो महाराजा, माबा दाय नुदोंबोला आंनि आखलाव। बर'नि राहागिरि महाराजा इरागदावआ अराय सुथ्रखौ गिनो थाखाय उजियाखै सैनाय। नाथाय बियो गियो नोंबायदि सिख्लानि महर मुस्रिखौ, मानोना बिसोर महरनि हायना सारफावनानै मानसिखौ खालामो बोरमा। नाथाय दागि सैनायनै बे थुंग्रिया नों बायदि असित हिन्जावनि थै नांनानै सोमखे जानो थाखाय नङा। दानिया बुंदो सिख्ला, मा खौरां दङ नोंहा महाराजाजों? महाराजा, मार्जित सिंनि खौरांखौ मोनबाय जानांगौ महाराजाया। महाराजा मार्जित सिंनि बबे खौरां सिख्ला? मानफोरा मणिपुर रायजोआव सफैबायनो, बेनिखायनो महाराजा मार्जित सिंआ हेफाजाब लुबैयो बेनो। नाथाय मा खालामनो सिख्ला? मार्जित सिंआथ' आंनिफ्राय हेफाजाब लुबैया। सान्थ्रि गाहाय तुलारामनिफ्राय हेफाजाब बिहरदों। दावहायाव सान्थ्रिनि हेफाजाबखौ बयबो लुबैयो सिख्ला। महाराजानि फंबायाबो लाइजाम मोनदों। थांगोन।
काछार रायजोनि बान्था लुबैग्रा बर' रायजोखौ मेगन खेबग्रा हादरनि उदखारि जोहोलावफोर मानि बयबो थांगोन। आरो नोंबायदि संगालि सिख्लाया महरनि हायना सारफावनानै बे इरागदावनि गोसोखौ खावनो फैदों नङाना? महाराजा, आंखौ दस्रा दा सान महाराजा। बुंनो हागौ नों मार्जित सिंथि संगालि नङा होननानै। नङा महाराजा, आं रावनिबो संगालि नङा। आंनि दायनि थाखाय आंखौ साजा हो। नाथाय आंखौ संगालि होननानै आंनि गोसोआव दुखु दाहो महाराजा। बे मुलुगाव आं माबा जिरादखौ मोजां मोनोब्ला बेयो जादों आंनि जोनोम हादर काछार। साबायखर सिख्ला, नोंनि गोमोथाव फान्दायनाय रावा। आं फान्दायाखै महाराजा। गाबनानै संगालिनि साजानिफ्राय गनाय नङा सिख्ला। साजाखौ आं गिया महाराजा। नाथाय काछारनि मानसि आरो महाराजानि खाथियाव आंदि अरायदिन संगालि जानानै थानांगोन। माननि खौरांखौ आंबो मोनदों सिख्ला, आरो सुथुरखौ होखारनांगौखौ बे इरागदावाबो सानदों। नाथाय बेनि आवगाय हिन्जाव जा, हौवा जा, राजाफोर जा, बिसि फिसा जायखिजाया बे हादराव रायजो आरो राजखान्थनि हेंथा हाबा मावनो सानग्रा उदखारिखौ दोननाय नङा इरागदावा बे मुलुगाव। महाराजानि जै जाथों। सोमदोन, गम्भीर सिंनि मार्जित सिंनो हरनाय लाइजाम गांसेबाव महाराजा। लाइजामनि बाथ्राया थाथ'थों सोमदोन। आवगाय संगालिनि साजाखौ होग्रोनि। बे सिख्लाखौ सिनायगौ नों सोमदोन? बेलस्रि महाराजा, मानो सिनाया जानो? हु सोमदोन, नों बिखौ सिनायो आरो सिनायनानैबो दाबो नोंसोर संगालिनि साजाखौ होनो सानाखै? महाराजा, सोमदोन, बेलस्रिया संगालि नङा महाराजा। संगालि नङा? नङा महाराजा, आरो संगालिब्लाबो बियो जोंनिनो संगालि। काछार रायजोआव गावनि जोनोम हादरखौ मोजां मोनग्रा सोरबाफोर दङब्ला बेलस्रियाबो सासे महाराजा। नायहर नायहर महाराजा, बिनि मेगनखौ नायहर। बिनि बोहैग्लाबनाय रथ' रथ' मेगननि मोदैयानो बुंगोन बियो गावनि जोनोम हादरखौ बेसेबां मोजां मोनो। नों मा बुंखो सोमदोन? नंगौ महाराजा। जोनोमपुरिखौ मोजां मोनो होननानैनो जोनोमपुरिनि बे फैलाव सोमखोर बिखायाव बायनाय सुलुयै हादरनि माबाफोर खौरां मोनोब्ला सिगाङै बियो आंनो खिन्थिफैयो महाराजा। महाराजानि दिन्थिनाय दानि लाइजामखौबो आं दासो बिनिफ्रायनो मोनदों। बरथिया सिख्ला, नांनि जोनोमपुरि आरो महाराजाखौ मोजां मोननाया। नों सोरनि फिसा बेलस्रि? आंहा रावबो गैलिया महाराजा। आफानि मुङा ऐलाबोरमोन। बियो नेहात निखावरिमोन। थैजासिम बियो कहिदननि बान्दामोन। आं उन्दैयावनो बियो सुथुरजों सुथार जादोंमोन नायगार नायगार। बे दिननिफ्रायनो आंबो आलाय सिलाय गिदिंबायनानै देरदों। नोम्फानि सुथुरा सोरमोन बेलस्रि? आरो मानो सुथारदोंमोन बियो? महाराजानि सुथुर कहिदनानो बिनि बिफाखौ सुथारदोंमोन महाराजा। सानसेखालि हर गेजेराव ऐलाबोरनो थुंग्रि होनानै बियो बुंदोंमोन, महाराजाखौ सुथारनांगौ। हायोब्ला हाजासे बान्था, हायाब्ला होनांगोन गावनिनो जिउनाय। नाथाय महाराजाखौ अरायबो मोजां मोनबोनाय ऐलाबोरा गावनि जिउखौ होनानैबो बुंदोंमोन, हारिनि गोहोनि नेरसोन महाराजानि जिउ आंनि जिउनिख्रुइ बेसेबा देरसिन। आरो जिउ थांजासिम बियो बुंलांदों, आं महाराजाखौ बुथारनो हानाय नङा। आं हानाय नङा। दाबुंसै सोमदोन, दाबुंसै। आंनि गोसोआव दुखु दाहोसै। बेनोसै महाराजा, बिबादिनो जोबलांनायसै महाराजाखौ। मोजां मोनग्रा सासे मानसिनि गोथार जिउआ। बेलस्रि, आंनि दायखौ निमाहा होदो बेलस्रि। आं दिनै खोमसिनि गेजेरावबो लामा मोनबाय। नोंनि बे आखुआ जुग जुग बर' सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जोंनानै थाथों बेलस्रि। नों उदां बेलस्रि, नों अराय उदां। नों जाय हादरखौ सिबियो, मोजां मोनो,
बे हादरनि फैलाव मिथिंगानि बिखायावदि नोंहा गिदिंनो उदांस्रि दङ बेलस्रि, बे हादरनि महाराजानि सिबिनायखौबो नाजावनो नोंहा गोहो दङ। फै फै बेलस्रि, नोखौ आं हमथानो हाया, नोंखौ आं गावनो राजन्दर बारहोहैदिनि। महाराजा, तुलारामा बोरो? फैयाखै महाराजा। मानो? बियो एसेबां देरगाथारखो? जाय महाराजानि अननायाव बियो दिनै सान्थ्रि गाहाय, जायनि अननायनि सायख्लुमाव बियो आलो आलो देरबोदों, बिखौनो बियो एसेबां मुगैथारबाय? मुगैयाखै महाराजा। माबाफोर हाबा थानायखाय महाराजाखौ फैनानै खुलुमनो हायाखै जानो हागौ। जायखिजाया सोमदोन, आथिखालाव आं बर'नि राजा। राजाखौ, राजा बायदि साननायखौ आं बयनिफ्रायबो लुबैयो सोमदोन। बर' राजाखौ फुंनि सान गोरलै ओंखारनाय लोगो लोगो बिदि थानसालियाव नुजाफैनांगौ। बे रावा तुलारामनि थाखाय गोदान नङा सोमदोन। बेनि थाखाय आं सान्थ्रि गाहायनि जानानै महाराजानियाव निमाहा बियो। मोनथिगौ सोमदोन नोंबो। नाथाय मा खालामनो सोमदोन, देमग्लायनाय बिफांखौ बयबो दानफायनो सानो। मालाया जेरै देरनायनि सिमां नुयो, मानसिनि फिसा जानानै नों मालाय बे सिमांखौ मानो नुवा जानो? सोमदोनखौ बिबायदि दासान महाराजा। नंखाय गावनि देरनायनि सिमां नुनानै सोमदोना जोनोमपुरि आरो महाराजाखौ सिबिनो बावनाय नङा। आंनि दायनि निमाहा बियो महाराजा। मोनथिगौ सोमदोन, आंबो मोनथिगौ। दुखुनि समाव आंजों हेफाजाब होग्रा नोंजों समान आंहा आरो सोर दंबावो सोमदोन? नाथाय मा खालामनो सोमदोन, जेब्ला आं सानो गावनि आंगो मानसिफोरानो आंखौ सैया जाबाय, जेब्ला आं नुयो सोरगिदिं अराय सुथुर, होमब्ला सोमदोन आं आनलेट नुयो, होमब्ला आं मेगनजों नुनो मोना जायो। बे समाव सोर सुथुर सोर लोगो आं सिनायनो हाया जायो। बिबायदि समाव नोंसोरबो आंजों बेरेखा जायोब्ला आंहा आरो सोर दंबावो सोमदोन? आंहा सोर दंबावो? साना जौबोबाय महाराजा। औ जौबाय। दाउस्रि दाउला गासैबो आदार नागिरनो बासा गारनानै बिरलांबाय। आंनि हाबानिबो सम जानानै फैबाय नङा सोमदोन? महाराजा, नों आंखौ अन्दरसिम दोनहैलां होमब्ला सोमदोन? सोमदोना महाराजानि सायखं फैदो महाराजा।